Hello friends, Bodo by channel of in concept dayi nोंथांमोना बयबो नायगासिनो दङ Bodo Job Info official YouTube channel आव दा finally मैया HSLC final result होबाय आसाम स्टेट आव दा माबादि रेंक मोनखो बबे डिस्ट्रिक्टआ देन BTC आव माबादि हालात जागासिनो जोंनियाव गोदोलांबाय नामा बेनो जाबाय कक्राझार आरो चिराङा देन आसामाव 1,47,000 फेल खालामदों गथ'फोरा बेनो जाबाय देग्लायनि रिजाल्ट माबादि जानांगौमोन only 65% पास आउट खालामदों 100% नि गेजेराव BTC आव बबे जिल्लाया फार्स्ट थांबाय थाखो रेंकआव बेनो जाबाय एडुकेशन सेक्टराव दा बेखौ जों सावरायगोन बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय हानायसेबां शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट्स खालाम आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हायो नैबे भिडिअआ स्पेशली जोंनि पेरेन्ट्सफोरनि थाखाय बेखायनो बयबो नोंथांमोना नाय जाहाथे फिउचारखौ नोंथांमोना बयबो सानो दा गोबाव खालामा जों माखासे आपडेटखौ नायनो दा मैया रिजाल्टखौ होबाय नोंथांमोना जायफ्रा दासिमबो नायनो गोसो दङ नायनो हागोन कड नाम्बारखौ होदोबाव रल नाम्बारखौ बावहोदो बेनिफ्राय खेबसा खथाय बेबादिखौ बावहोनांगोन एन्ड गेट रिजाल्टआव थुनाय लोगो लोगो रिजाल्टखौ मोनगोन लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव दानिया जोङो अफिसियेल डाटाखौ नायनोसै मानोना डाटा ओंखारबाय बे जाबाय HSLC एग्जाम 2026 आव होनायफोरा बेसेबां पास खालामखो बेसेबां एग्जाम होदोंमोन दा ओभारअल जों नायोबा एग्जाम होनायफोरा नायोबा नै बेनो जाहैबाय जोंहा 4,29,249 गथ'फोरा माने एग्जामखौ होदोंमोन अके बिनि गेजेराव पास खालामदों only 2,87,701 बेनिफ्राय पार्सेन्टखौ नायोबा 65%आ पास खालामदों 100% नि गेजेराव 65%आ माने पास खालामदों बेखौ नायोब्ला गोबांथार माने फेल जादों अके फेल जानाया जाबाय 1,47,000 खाथियाव फेल खालामदों जोंनि क्लास 10 नि गथ'फोरा स' बेखौ नायबा गोबां साननांगौ दङ जोंनि आसाम स्टेटआव एक्चुअली दानि प्रेजेन्ट कन्डिशनखौ नायोबा जिनिखि फेसिलिटि होदोंमोन आसाम सरकारा जेरै राङारि अनसुंथाइ गोबांथार बिजाब बायनो गोबांथार फरायनाय सुबिदा होनानै राङारि अनसुंथाइ निजुत मयनाबो दिहुनदोंमोन जायनि जाउनाव सोरबा 1,000 पार मान्थ एबा 1,200 पार मान्थ बेबादि 2,500 बेबादि पार मान्थ बेबादि राङारि अनसुंथाइ होनाय जादोंमोन माखासे फरायनायखौ आपग्रेड खालामनो नाथाय बेखौ नायोबा 65 नि अनगा 75% लागै पास खालामनांगौमोन बा 70+ माने पार्सेन्ट पास खालामनांगौमोन टटेल पार्सेन्टखौ नायोबा एभारेजखौ नायोबा देन बेनिफ्राय जोंनि STP बयज गार्ल्स नायोबा एक्चुअली मोजाङानो ओंखारदों STPआ देग्लाय मोजां रिजाल्ट ओंखारदों बुंनो थाङोबा अब्लाबो जोंनि STP नि गेजेरावनो हौवासाफोरा एसे गोसोखौ होनांगोन एसे खम जादों डाउन जादों होनजायो दा बेखायनो बे रिपर्टखौ नायोबा STP गथ'फोरा जेनाखि बयसफोरा स्पेशली एसे फरायबावनांगोन बेवहाय नायोबा 73% 3.0आ हौवासाफोरा पास खालामदों बेनिफ्राय हिन्जावफ्रा 73.95 पास खालामदों समान समान होनजायो दा हौवासाफोरा एसे हासिनबावनांगौमोन एक्चुअली बाट गासिबो इक्वेलिटी जेन्डारा बे नङा अब्लाबो माने हौवासाफोरा एसे फरायनायाव माने गोदोलांनायखौ नुदों स' बेखायनो नेक्स्ट टाइम जेनाखि पेरेन्ट्सफोर दङ नोंथांमोना गाव गावनि गथ'फोरखौ जाहाथे एसे नायो एन्ड बेनिफ्राय जोङो नेक्स्ट लेभेलाव जों थाङोबा थ' नेक्स्टआव जों नायबावगोन बेनो जाबाय माखासे रिपर्ट ओंखारदों बेनो जाबाय सबसे रेंक मोननाय होनोबा जों नायग्रोनांगोन बेनो जाबाय सबसे रेंक मोननाया जाहैबाय जोंहा गोबां बाख्नायथाव काउन्सिलाव जादों जेरै डिमा हासाव काउन्सिलाव मोनदों दा बेनो जाहैबाय नाम्बार 188.23% मोनदों 100% नि गेजेराव बेखिनि पार्सेन्टआ दावखोदों बिथांमोना डिस्ट्रिक्टआ नाम्बार 1 जाना दं अके थ' बेखौ जों मोनदों आरो अके देन बेनिफ्राय जों बेखौ दोनथ'नानै जोङो BTC खौ नायोब्ला स' थ' दायो जों नायनोसै BTC आव दा BTC आव होननाय लोगो लोगो फरायनाय खेत्रआव बा फरायनाय बेलायाव बेनो जाबाय फार्स्ट थांबाय थायो बेनो जाबाय बाक्सा थ' बाक्सा आरो तामुलपुर लोगो नांनानै 77.24% मोनदों डेट मिन्स मा जोंनि BTC आव नाम्बार 1 टपआव दंगासिनो बाक्साया फरायनाय खेत्रआव एबा फरायनाय बेलायाव आरो दा जों बेखौ मिन्थिबाय देन बेनिफ्राय सेकेन्डआव जों नायोबा सेकेन्डआव जों नायनांगोन उदालगुरि थ' उदालगुरिखौ जों नायग्रोनांगोन उदालगुरिया दङ गाहायाव दङ स' नोंथांमोना मोनदों 26 नाम्बाराव बेनो जाबाय उदालगुरि हिसाबै 77.23%आ मोनदों 100% नि गेजेराव बेखिनिया माने पास खालामदों आरो मेट्रिक एग्जामावहाय देन थार्डआव जों नायोबा बेनो जाबाय 17 नाम्बाराव दङ क'क्राझार स' क'क्राझार दङ बे जाबाय 65.49 पास खालामदों देन बेनिफ्राय जों नायगोन चिरां थ' चिराङा नाम्बार 4आव दङ नै बेवहाय सिरियाला देन बेखौ नायबा चिराङावहाय 65.06 दङ 65.06 बेनिफ्राय 65.49 नामा दंमोन नामा जोंहा क'क्राझाराव जों नायफिनांगोन 17 नाम्बाराव येस 49 थ' अब्ला 77 73 बे जाहैबाय 73आ उदालगुरि बे जाबाय बाक्सा बेनिफ्राय दङ 65आव नांथादों नायदो गोबां डिफारेन्स दङ
बे जाबाय क'क्राझार आरो लोगोसे चिराङावहाय फरायनाया माने गोबां डाउन जादों स' गोबां डाउन जादों आरो गोबांथार पाब्लिक कमेन्ट्स फैदों जे माने चिरां आरो बाक्सायाव गोबांथार माने फरायनाय खेत्रआव माने एडुकेसन सेक्टराव डाउन जाबाय गोबांथार डाउन जाबाय बिनि गुबै जाहोना जाबाय माने माखासे गुबुन गुबुन कमेन्ट्स फैदों जेरै फार्स्टआवनो मा फेस्टिभेल बेनिफ्राय फुजा मेला जौ जुवा बेबायदि खालामनाया बांसिन जाबाय होननानै गोबांथार कमप्लेन फैदों गोबांथार कमेन्ट्सआ कन्ट्रभारसि जादों आरो बे एक्सुवेलि नंगौबो होनजायो मानोना चिरां आरो क'क्राझाराव स्पेसियेलि गोबाव माने मेला खुंबाय थानाय फेस्टिभेल मानिबाय थानाय जौ जुवा बेबायदि टाइमनि कमेन्ट्सआ फैदों आरो दा बेखौ जोङो दबथायनांगोन बा जों बयबो सांग्रांथि खालामनांगोन गथ'फोरा नङाबा 65%निफ्राय नेक्स्ट लेभेलाव आरोबाव जुदि 60%आव जुदि फैयोब्ला थ' गोबांथार माने साननांगौ जागोन फिउचार लेभेलाव दा बे बाथ्राखौ गोबांथार माने सोंखारिदों आरो दा बेखायनो क'क्राझार आरो लोगोसे चिरांनि पेरेन्ट्सफोरा जाहाथे नेक्स्ट लेभेलाव जायफ्रानोखि मेट्रिक एग्जाम होनो गोनां दं गथ'फोर स' जाहाथे एसे नोजोर बोयो मानोना नेक्स्ट लेभेलाव जाहाथे आरोबाव गाज्रियाव थाङा दा बेखौ जों रिकुवेस्ट खालामबाय भिडिअनि गेजेरजों दा बेखिनि BTCनि आपडेटआ दानिया जोङो नायोबा केटेगरि वाइसआव नायोबा STPआ नायोबा मोजां रिजाल्ट ओंखारदों 73.65% ओंखारदों दा मोजां माने ओंखारदों हाइस्ट माने ST ट्राइबेलफ्रा माने फरायनायाव STPआव आरो बर'फोरखौ लाफानानै STP होनोबा बांसिन बर'आ मेजरिटि दं नालाय दा मेजरिटिया बर'आनो बेखायनो रिजाल्टआ मोजां ओंखारदों आरो बेनिफ्राय बांसिन दिहुननो हाबावनांगोन जुदि क'क्राझारनिफ्राय आरो चिरांनिफ्राय जुदि मोजां रिजाल्ट फैबावनायबा 73नि बारा जागौमोन हमना ला 75+ जानाय चान्सआ दंमोन अब्ला जों टपाव थागौमोन आरो बेखायनो आइ होप नेक्स्ट लेभेलाव जाहाथे मोजां रिजाल्ट ओंखारबावो आरो लोगोसे नोंथांमोना माने नाम लाखिबावो दा टप 3 होनोबा एक्चुअलि टप 4 फैदों सेम नाम्बार मोननाय दङ आरो बेखौनो बाव नायबानो जाबाय नै स' बेखिनिया माने मोजां बजालिया हाइस्ट थांदों बेनिफ्राय सेकेन्ड बिश्वनाथ एन्ड डिब्रुगड़ बेनिफ्राय नलबारि आरो दा बेखिनि देन नेक्स्ट लेभेलाव माखासे डिटेल्स फैबावगोन आरो HS फाइनाल रिजाल्ट डेट फैनाय लोगो लोगो नोंथांमोना आंनि चेनेलावहाय मोननो हागोन